आंनि मुङा मिथिंगा बसुमतारी, थामथि दिंखन, बादाय नं 135, आरज मेथाइनि गिबि सिरि हे आफा नों दङ होनना खोनायो। हे आफा नों दङ होनना खोनायो, सोरगोआव ना पातालाव, हाजोआव ना हायेनाव, बबाव आफा नोंनि थाथाय। सोरगोआव ना पातालाव, हाजोआव ना हायेनाव, बबाव आफा नोंनि थाथाय। माबोरै नोंनि महर आफा, बार हा दै अरख्रां बेनो नाम आफा नोंनि महर। मिथिरोङा नुसहाय आफा नोंनि महर, नोंनि मावगोमा। मिथिरोङा नुसहाय आफा नोंनि महर, नोंनि मावगोमा। दैबाना बांग्रिं बारहुंखा सारन्थाइ, मा नोंनि माया गेलेनाय, मा नोंनि गिख्रंथाव मावथाय। दैबाना बांग्रिं बारहुंखा सारन्थाइ, मा नोंनि माया गेलेनाय, मा नोंनि गिख्रंथाव मावथाय। सानसहाय आफा मिथिसहाय, जों नोंनिनो अनला फिसा। सानसहाय आफा मिथिसहाय, जों नोंनिनो अनला फिसा।